हा बर'नि न' होनोबा जोङो गिबियै नोमा न' थाबाय साहाखैजाय बाख्रि न'आ सानजाखै थागोन आरो सौरा न' बे सोनाबखै थागोन गलि दाउखि खना दाउ गग्रा बियो खोलाखै थाबाय आरो बर'नि न' होननानै बुङोबा जों गासिबो दानाय लुनाय नैबेखौ नायनो हागोन दायो गासिबो दानांगोन आरो नै ओरैजा दङ सुदाम सिगाङावहाय सुदाम दानायनि हुदा दङमोन दा बिदि जेन्थेरजों नै खुन्दुं थुननाय बे गासिबो नैबे नोमा न' होनो आरो नोमा न'आवनो जोङो गोबां नैबेयावहाय जोङो दुवार दोनो आयना खानजं बायदिसिना दोननोबो हायो बेखौ हालांगा होनो हालांगा बेनिफ्राय नैबे इसिं जाहैबाय बर'नि इसिंनि सिङावबो जों माखासे मुवाफोर दोनो इसिंखौनो नांलायला नैबे बाथौ बर' होनोबा जों गुबै बाथौखौ जोङो नुनो मोनो जोंनिया नैबे आरो बाख्रि थाबाय 16था थायो 18था दायो ओमफ्राय गुबुन गुबुना 16था बोयो जोंनियाव बेयाव 18था थायो 18था खुन्थियानि बियो बाथौआ दसे औवाजोंनो बानायनाय जायो दसे औवाजों बानायनाय जायो आरो नैबे बाख्रियाव जोङो बाख्रिखौ एसे गोजौयै बानायनाय जायो बर'फोरा मानोना अखानिफ्राय जिखि जाया माबानिफ्राय रैखा मोननो थाखाय जिहेथु जोंनो माइआ जोंहा आदारा गुबै नांगौ बेखौ जों खोब जोथोनाव दोननाय जायो दा बेवहायनो बाख्रियाव जों गोबां मुवाफोरबो दोननो हायो नै सेन थाबाय दन बिदिनो लाव थख्रा गोबां आइजें आइलाफोर थायो बर'नाव उवाल गायहेन गासिबो नै लाङि खदाल बेफोरखौ दोननाय जायो अमा दङ दाउ दङ अमाया जाहैबाय जोङो गोदोनिफ्रायनो जोङो अमाखौ बेदर हिसाबैबो जायो आरो बेखौ रां खामायनायाव गोबां मदद होयो अमाया बिनिखायनो अमाया बर'जों खोब सोमोन्दो दङ गोदोनिफ्रायनो बेखौ सोलिबोबाय थानाय दाउ गग्रा होयो दाउ ओरै गलि थाबाय आरो गलियावबो गोबां मुवा दोनो नैबे लांगोनायावनो जों नुनो मोनदों माइ जिगाब माइरं बेखौ मानि थाखाय लांगोनायाव बानायनाय बेखौ जोङो मोसौनो जाहोनाय जायो जेब्ला दैज्लां जायो अब्ला गांसोआ खोब खम जायो ओंखायनो जिगाब जाहोबाय आरो ओमफ्राय बाहेरजों होलांबाय मोसौखौ नै बिनि थाखायनो बे लामा खाथियाव दोननाय जायो आरो दैखराबो बेनो लामा खाथियाव थानांगौ बेयो आथिं आखाइ सुनानै जोङो न'आव हाबो बिनिखायनो लामाजों बेहाबो सोमोन्दो दङ दैखराबो सौरा न' आरो न'मा न' बेजों मा सोमोन्दो दङ न'मा न'आवहाय न'नि गाहाया थायो बोराय बुरै न'नि थायो ओमफ्राय सौरा न'आवहाय बिदिनो आलासि दुमसि फैयोब्ला सौरा न'आव दोननाय जायो साहानि न'मा न'आव जे बेवहाय मा बाहेरानि आलासिखौ सोनाय जाया बेवहाय बेबायदि सोनाय जाया मानोना गोबां बेसेन गोसा मुवाफोरबो थानो हागौ जावजानि आफाद बादायनाय मोसानायखौ मावफुंनो खावलायबाय बेनि उनाव मोनसे दिन्थिनाय लेसियागाव प्रिया बसुमतारी ग्रुप देमसि मोसानाय थांखियारि जानानै थानांगौ